गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। क'क्राझाराव दासान्दि आर.एन.बि एबा रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ लानानै गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। आर.एन.बि सिभिल हस्पिटालखौ बोखारनानै बेसर गावनि मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरदों। गोबां दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफोरा खुद्रिखांदों आरो बेनि बागै प्रमद बर' बिथाङा मा बुंदों खोनासंलांदो। ইয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰা হ'ব আৰু য'ত মেডিকেল কলেজত সব সুবিধাই থাকিব, গতিকে মেডিকেল কলেজ আৰু টাউনটো বেছি দূৰ নহয়, গতিকে টাউনৰ কাৰণেও কিবা এটা ব্যৱস্থা হ'ব, এইটো আমি আলোচনা কৰি আছো। আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াও কৈছে যে এইটো এটা ৱেলনেছ চেণ্টাৰ বা কিবা এটা ভাল তেনেকুৱা য'ত মানে টাউনৰ মানুহখিনিৰ অসুবিধা নহয়, তেনেকুৱা ব্যৱস্থাটো তাতে কৰা হ'ব। কিন্তু তাৎক্ষণিকভাৱে মেডিকেল কলেজৰ ক্লাছটো ষ্টাৰ্ট কৰাটো অত্যন্ত দৰকাৰ হৈছে আৰু তেনেকুৱা এটা অনুষ্ঠান আমি পাইছো। চ' সেইটো আমাৰ কাৰণে বহুত ডাঙৰ কথা। গতিকে কোনোবা এজনে এটা দুটা কিবা ইছ্যু সেইটো লৈ পেলাই খুব বেছি প্ৰায়ৰিটি মানে ল'ব নালাগে, কাৰণ মেডিকেল কলেজটো অহাৰ লগে লগে আপোনাৰ মানে গোটেই অঞ্চলটোৱে মানে ইয়াৰ বেনিফিটটো পাব। ষ্টুডেণ্ট বিলাকতো পঢ়িব পাবই আৰু আদাৰৱাইজ অলছ' মানে যিখিনি বেমাৰ আছে আমাৰ, সেই বেমাৰীবিলাকো তাতে চব সুবিধাই পাব। তো সেইকাৰণে সেইটো প্ৰথমতে লেট ইট ষ্টাৰ্ট। বাকী কোকৰাঝাৰত যিটো আৰ.এন.বি সেইটো ট্ৰেডিচনেলি ইমান দিনৰ পৰা আছিলে, গতিকে সেইটো থাকি যাব, ইয়াত কোনো অসুবিধা নহ'ব। চাওক, এইটো যিটো আমাৰ আছাম মালাৰ এটা ৰাস্তা আছিলে, ইয়াত অলপ লেণ্ড একুইজিশ্যনৰ কিবা এটা প্ৰব্লেম হৈ আছে। তো সেইটো আমি চাই আছো, তাত বহুত বেছি অলপ ঝামেলা আহিছে। তো আমি ৰেভিনিউ ডিপাৰ্টমেণ্টক দায়িত্ব দিছো যে কিমান পাৰে সোনকালে শ্বৰ্ট আউট কৰিব লাগে আৰু তেতিয়া এইটো ৰাস্তাটো অতি শীঘ্ৰে কাম কৰা হ'ব। आरो बेनि बागै कंग्रेसनि स्पोक पार्सन गर्जन मोसाहारियाबो गोख्रोङै बुंथिदों। नोंथांमोना खोनासंलांदो। उर्खाव प्रमोद प्राइवेट लिमिटेड पिएलअ पासने बोरैबा खिरिखुम्बा पिअ पास करिसेब्ला प्रमोद बर' डांगरियाय गावनो डाक्टार, गावनो इन्जिनियार, गावनो आईएएस अफिसार, एभ्रिथिं प्रमोद बर' इज एभ्रिथिं। सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस खालामसिनबा बे लाया, गावनो गोरोंजोबखानो। दिनै मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय, लाज गैयियालाय। बे मिथिया नामा बे आर.एन.बि हस्पिटाला मा जिनिस? सरकार हाय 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 बिटिसि सरकार हाय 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 आर.एन.बि सिभिल हस्पिटाला मा We want justice. Justice, justice. गिबिथारावनो आङो नैबे बनसुनि आंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै आर.एन.बि सिभिल हस्पिटालखौहाय हजोंहाय मेडिकेल कलेज देबोरगाव लांनो नागिरनायखौ बिथांमोनहा हेंथा होदों। बियो गमामायैनो हेंथा होथावथाव खामानिखाबो। बिथांमोना खोब मोजां मावदों। जोंनि बे क'क्राझार बे ओनसोलनि मानसिफ्रा दले बले फैनानै हेंथासो होबावनांगौ, बिथांमोनखौ मदद होनांगौ। खारन जे आइडिया जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौहाय मानो लांगोन मेडिकेल कलेजावहाय? मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेजखा आरो सिभिल हस्पिटाला गोदो गोदायनिफ्रायनो बे मोनसे सिभिल हस्पिटालखा। आं मोनसे जिनिसखौहाय सानबाय थादों, बे जाहैबाय थांनाय बाराव जोङो जेब्लानाखि रुपनाथ ब्रह्मनि जन्मदिनथ' फालिবলৈ বিচাৰিছিল, তেতিয়া रुपनाथ ब्रह्मर स्टेचु আমি বিচাৰি গায়ব, ক'ত গায়ব? বিচাৰি পালে যে প্ৰগতি ভৱন নতুন বিল্ডিং বনাই আছে, ইয়াত ভিতৰত একেবাৰে কিবা লেथारा फेथारा बस्था দিয়া, बस्थाजों खाफबनानैसो दोनबाय। दा प्रमोद बर'नि आखला मा आखल फालाय? प्रमोद बर'आ गावल' गेदेर मानसि। रुपनाथ ब्रह्मआ जाहैबाय बै समनि गपिनाथ बरदলৈमोनजों समब्रा समब्रि भारत उदांस्रि जुद्ध खालामग्रा, कवि गुरु राइटार, एभ्रिथिं हि वाज ए माल्टि पार्पस मेन। आरो बिथाङा बे औवाबारि क'क्राझारनि औवाबारि बासबारियाव जोनोम मोननाय मानसि। दा बिथांखौ सनमान होनानै बिथांखौ रेसपेक्ट खालामनानै बिथाङा बै समनि एखेबारे गिदिरथार मन्त्रि, प्रथम बर'नि मन्त्रि, कंग्रेसनि मन्त्रिमोन। आं बुजिनो हायाखिसै प्रमोद बर'नि आखला मा बेलाय? एफा गिदिर बर'जों सनमान होजानाय रुपनाथ ब्रह्म बिथांनि नामाकरणाव दिनै आर.एन.बि सिभिल हस्पिटाल लुदों। मानो बोखारखो? बिथांमोना स्टेचुखौबो इउपिपिएल गभर्नमेन्टआ बे स्टेचुखौबो बोखारबाय आरो बिनि उनाव दिनै सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि नामाकरणाव जे हस्पिटाला दंमोन बेखौबो बिथांमोना बोखारना बहाबा लांसिनो। मा इसिबां अननाय फालाय? सासे गेदेर मानसिखौ जोङो सनमान होनांगोन, सिबिनो रोंनांगोन, बिबार बावनो रोंनांगोन। सिबिनाय आरो बिबार बावनायखौथ' बाद हो प्रमोद बर'आ नै मुर्तिखौ
होखोमानानै बबेबा जुनानै दोननानै आरो दा बे सिभिल हस्पिटालखौ लांबावनोसै आरो मा गैला रुपनाथ ब्रह्मनि नाम निशाना बिथांनि गथ' गथाय फिसा फिसौ बे ओनसोलनि मानसिफ्रा बेसेबां दुखुथिया जागोन आरो बेजों लोगोसे नोङो बेसेबांबा स' कर्मिफ्रा सोरबा फार्मासि सोनानै जादों सोरबा डाक्टार होनानै जादों उमुक होनानै जादों एन्टायार क'क्राझारानो बे सिभिल हस्पिटालनि नामाकरन बिनि सेर दङ बे जोंनि मोनसे लेन्डमार्क इट वाज ए काइन्ड अफ आवर लेन्डमार्क इन दिस क'क्राझार टाउन क'क्राझार सिटि नाउ इट्स गोइं टु बि रिमुभ रावनावबो सोआखै प्रमद बर'आ रावबो सिभिल ससाइटिनाव सोआखै मेलेमजिबि बर'फोरनाव सोआखै सानसुमैफोरनाव सोआखै हारसिङै गोसो बायदि मावदों प्रमदआल' बर' नामा प्रमदआल' लिडार नामा बिनि हुदाया बिराद गाज्रिखा लासिंसिं रोङा गारानो बिबो पास जायाखैनो माथो मिथिनाय मथे पिएल' पासनो बोरैबा किरेखमबा पिउ पास करेছে বলে प्रमद बर' ডাঙরিয়ায় হ্যাঁ ওই নিজে কিবা আইএস কোচিং করে ইউপি বিলাই गावनो डाक्टार गावनो इन्जिनियार गावनो आईएएस अफिसार एभ्रिथिं प्रमद बर' इज एभ्रिथिं हा सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस लानो थिनबा बे लाया गावनो गोरोंजोबखानो रावनो बे एडभाइस लाया बेबायदि बिदि सालाय जोंनि मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय बे पार्मानेन्ट जेराव दङ बाहायनो थानांगौ बे लरेट सरेट खालामनो मोना मेडिकेल कलेज जाबाय थादों साथुफोर लाबो फैसा गैया नामा बिजेपि गभर्नमेन्ट हिमन्तनि एसे फैसा নাই मेडिकल कलेज खुले बोले पैसा নাই मेडिकल कलेज चला बोले बीजेपी गवर्नमेंट पैसा নাই এই গতিকে এই যে সিভিল হসপিটাল এই সিভিল হসপিটাল দিয়ে ফান্ড দিয়ে কিবা একটা কিবা চলি থাকিব আর কি এটুই থাকার ম্যানেজমেন্ট ডাঙৰ ডাঙৰ কথা ক'ব পাৰে উমুক বনাব থুমুক বনাব ইমান মানুহবিলাক বিৰোধী কৰিছে তেখেতৰ ডিমান্ড নহয় নাকি আমিও এই অসমৰে ৰাইজ বাস অসমৰে বাসী বড়োলেণ্ড বাসী বিটিসি বাসী আমাকো চাব লাগিব दा आं खोब दुखु मोनदों आरो बे आइडिया एखे हामजाथाराखै जोंनि बर' रायजो राजाफ्रा ओंखारनांगौ बेयो दिनै मा रुपनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ बोखारबाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बोखारबाय आरो जोबनायाव बै गुवाहाटीनि माबाखौबो बे आइएसबिटिखौबो बे बोखारसिगोन सोलायनो हागौ जोबनायाव बे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुर्तिखौ होगोन बे गावथैनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो दा बे हामा जादों आरो मा खोब दुखु मोनदों बेखायनो जोङो बयबो बर' रायजो राजाफ्रा दले बले बेबायदि आइडियाखौ बोखारनांगौ बिजेपिनानो बिदिनो बिजेपिनानो गासिबो उल्टा बे उल्टानि टिका उल्टा खालामोनबानो पलिटिक्स उल्टा करिबा फाले टिकेट पाবে এইটো রাজনীতি কিছুই কাম নাই কিছুই কিবা নেসেসিটি নাই খালি উল্টা করিবা ফালে এইটো উল্টা পার্টি এই কারণে মই কবলৈ বিচাৰিছে আজি তাৰিখত এটা গখনা ইউপিপিএল মানে কি হ্যাঁ ইউপিপিএল মানে উৰখাও প্ৰমোট প্ৰাইভেট লিমিটেড সেইটোৱে काको नाखौ दे रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमोदा होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाजि गैयालाय बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बे बुजिया नामा आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बिनि सेसन मा दङ बेयो मिथिया नामा बिनि जारिमिनखौ बेयो मिथिया नामा मानो फंसेबो बुङाखै बिलाय मानो लांनो नागिरखो सिभिल हस्पिटालखौ सिभिल हस्पिटाल थाबाय थादों आरो मेडिकेल थाबाय थादों बेनो आंनि बुंनांगौआ आन्ध्र प्रदेशनि इस्ट गदाबारियाव सासे बिमाया गावनि फिसाज्लाखौ बुथारनो थाखाय बुथारगिरिफोरनो 1.30 लाख रां होदों मानोना बेनि फिसाज्लाया जौ लोंनानै सानफ्रोमबो गावनि बिमाखौ टर्चार खालामोमोन बुयोमोन अयथासार खालामबाय थायोमोन बेवहायनो बे बिमाया बे फिसाज्लाखौ बुथारनो थाखाय रांखौ होदोंमोन होननानै रादाब मोननाय जादों दिनैनि रादाबा एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनब्लायबा अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो गोजोन्थों।